हेल' लोगोफोर, आङो मोनसे भिडिअ बानायदोंमोन। जोंनि एक्स एनडिएफबि आदामोनहा माखासे गाज्रि खामानि मावग्रा मानसिफोरखौ हमदोंमोन। आं बे भिडिअखौ इउटिउबाव होदोंमोन। ओमफ्राय आङो थाम्बनेलाव आब' गेमस्रिखौ होफानाय जादों। भिडिअआवथ' आङो आब' गेमस्रिखौ जेबो बुङाखैमोन, ओमफ्राय जास्ट थाम्बनेलावल' मोनसे पिक होफादोंमोन। आङो आब' गेमस्रिनि पिकखौ होफानाय जादोंमोन। दा आब' गेमस्रिया बेखौ जोबोद दुखु मोनदों होननानै बुंदों। आंनि गोरोन्थि जाबाय, बेनिखायनो आं आब' गेमस्रिनिसिम निमाहा बियो। अननानै आंनि बे गोरोन्थिखौ निमाहा होदो। रायजो राजानिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। अननानै आंनि गोरोन्थिखौ निमाहा होदो। आंनिनो गोरोन्थि जादोंमोन, आं मानिनानै लाबाय। बेयो आंनिनो मिस्टेकमोन। अननानै आंखौ निमाहा होदो। दा आब' गेमस्रिनि फट'खौ आङो थाम्बनेलाव होफाबाय नालाय, बेनिखायनो आब' गेमस्रिया बिराद दुखु मोनदों। बेयो आंखौ गाज्रि मोनदों, जोबोद दुखु मोनदों। नंगौ, आंनिनो गोरोन्थि जाबाय। आङो आब' गेमस्रिनि फट'खौ बेबायदि होफानो नाङामोन। आङो गोरोन्थि मावदों। बेनिखायनो आं आब' गेमस्रिनिसिम निमाहा बिहरनाय जाबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिहरबाय। आङो सरि बियो। अननानै आब' गेमस्रिया आंखौ निमाहा होदो आरो रायजो राजा गासैनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। अननानै बर'जों बर' बे खेबसेखौ आंखौबो बर'निनो फिसा होननानै बे खेबसेखौ अननानै निमाहा होगोन होननानै आङो रायजो राजानिसिमबो मिजिं थिबाय आरो आब' गेमस्रिनिसिमबो निमाहा बिनाय जाबाय। नोंथांमोनाथ' नुखाबाय भिडिअखौ। भिडिअआ जाहैबाय एक्स एनडिएफबिफोरनि माखासे मानसिफोरखौ हमनायमोन आरो बेनि थाम्बनेलाव आं आब' गेमस्रिखौ होफादोंमोन। बेयो आंनि गोरोन्थि जादों। जेरैबायदि आं गोरोन्थि मावबाय, बेबायदि रावबो गोरोन्थि दा मावसै। बेखौनो आं बयनिसिमबो खावलायहरबाय। अननानै जाहाथे रावबो बेबायदि गोरोन्थिखौ खालामा, बेखौनो आं बुंहरनाय जाबाय। आरो आंनि गोरोन्थिनि थाखाय आं आब' गेमस्रिनिसिम निमाहा बिबाय आरो रायजो राजा गासैनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। अननानै बर'जों बर' बे खेबसेखौ निमाहा होलायदो।